नोंखौ बुरभक बर' मेलेम गैयिनि फिसा pantaosri nama ओमफ्राय उनै नोंसोर जेबो खामनो रायलायनोल' फैदों मा मानो बेसां मोनदों खोथा So hello guys, welcome back my YouTube channel. तो आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय. So आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां नांबा लाइक खालामगोन आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामगोन. तो अब्ला भिडिअखौ बारा गोबाव खालामालासिनो स्टार्ट खालामसै. लेट्स स्टार्ट. बहुत गोबाव जानायनि उनावसो आं दिनै नोंथांमोननो मोनसे भिडिअ लाबोलाय. तो नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय. भिडिअआ हिट जागोन, धामाका जागोन. तो अब्ला लेट्स स्टार्ट. तो आं बे खोथाखौ सानना मोनाखै आरोना जोंनि बर' हारिनि माखासे मानसिफ्रा आरोना आं गासिखौबो बुङाखै दे माखासे खायसेखौल' बुंदों आङो जेराव दाख्लै बावैसो मैदेराबोथ' भाइराल जानानै थांलायबाय आरो दाख्लै बावैसो जानानै थांलायबाय दिपालिया हौवाजों फाथैलाय बिसिलायनाय आरो भिडिअबो माखासे भाइराल जादों. तो दाख्लैसो नै साननैसो सिगां मिथि नार्जारि आब'आ हाबा जादोंमोन आरोना हाबा जानानै सानथाम सानब्रैयानो जायाखै आरोना बिथाङा हौवाखौनो गारना फैबाय साननै सानथामावनो. तो मानि थाखाय गारना फैदों आं बेखौ जेबो मिथिया आरो बुंनोबो थाङा. तो मेन भिडिअआनो जाहैबाय नैबिसो जोंनि बर' हारिनि सासे जाखांफुनाय इउटुबार. तो बे इउटुबारनि नामानो जाहैबाय आया मामोनब्रा हैस फाग्ला बावलांबाय. अ सरि बे इउटुबारनि नामानो जाहैबाय आया इउटुबार नामखौथ' मिथिया. इउटुबनि नामानो जाहैबाय नापाति हाज'वारि. आं नामखौथ' मिथिला मा नाम रियेल नामा नापाति हाज'वारि ना. नोंथांमोनाथ' बहुतआनो मिथिखायो जानांगौ. तो नोंथांमोना भिडिअखौ नायना लानो हागोन. है फाग्ला नायो नामा गोदाव सोराव बिदि भिडिअखौ. चीटिंग करता है तू चीटिंग करता है तू. तो नोंथांमोना नायना ला. नै ओमफ्राय नै थैयो गलायलायनायसो बेजोंनो खयलायनो फैदों. कंट्रोल मा खुरां गथ'खौथ' नों बेबायदि खालामबायबा बर' मेलेम गैयिनि फिसा pantaosri nama ओमफ्राय उनै नोंसोर जेबो खामनो रायलायनोल' फैदों मा मानो बेसां मोनदों खोथा खोन्था नामा बेसां मोनदों साजोब्बाय होनबा गगोन नामा नोंसोरो थुलायनायावबो साया एमसि जानायाव बेसां मोनदों खोन्था मानो जाखां खैलां मोनदों नोंलाय बेनिफ्राय खोन्था मा मावो आदाया मा मावो हा. तो आं बे बुस्थुखौ बहुत नटिस खालामगासिनो दं जायनाखि जोंनि बर' इउटुबार बा एक्ट्रिसानो जा खायसे आरोना आं गासिखौबो बुङाखै. तो बिथांमोना मानि थाखाय भाइराल जायो आं बेखौ जेबो मिथिया नाथाय नोंसिनि थाखायनो आरोना जोंनि बै इयुननि मानसिफ्रा सोलोंनो हमजोब्बाय आरोना.